मोनथायनि बाथ्रा थांनानै थानायनि बाथ्रा आङो समाय खिराखौ दिनै बुंबाय नोंथांमोना बेखौ फरायलां आं बुंनाय लोगो लोगोनो बुंलांनांगोन बेखौ जोङो निउसाव नुदों इउटुबफ्रावबो जों नुबाय थादों थांनाय 1 तारिख खालि जायनाखि फेरेंगानि NGO सार्भिस प्रभाइडार बियो दाउजें गन्थं हाग्रा गोबोरखि हाग्रा बेनिफ्राय 8खान ट्रेक्टर बुंजासे माने दंफां लाना फैनाय जों इउटुबाव नुदों आरो बेखौ गामिनि रायजो राजाफ्रा हमथादों आरो बेयाव अरन NGO होननाय बिसोरबो सहाय होदों आरो बे जायनाखि दंफां लाबोनाय 8खान ट्रेक्टरनि दंफां बे दंफांखौ फेरेंगा दाना होनाय NGO सार्भिस प्रभाइडार बिसोर मावदों होननानै ओइदिनखालि स्पष्ट जाखादों रोखा रोखा नुजाखादों बेयाव माने खुनु दिन माने दस्रा जे 2 नम्बरि मावग्रा मावदों बे जिनिसा नुजायाखै दा गथे फेरेंगानि NGO सार्भिस प्रभाइडार मावदों ओइदिनखालि 1 तारिख नभेम्बरनि जायनाखि माने इउटुबाव होनाय निउस बे निउसावनो रोखा रोखा नुजादों दा बिनि उनाव फेरेंगाया खोब गोरायै बुंदोंमोन जे बे दंफांखौ गावनि माने सार्भिस प्रभाइडारा दानाखै बेखौ दंफां सिखावफ्रासो दानदों आरो बेखौ माने आगोलनि BTCनि चिफ हाग्रामा महिलारि आरो डेपुटि चिफ खाम्फा बरगयारि बिसोरसो दानदों ओरै बायदिसिना दाय होननानै बिथाङा बुंदोंमोन गोरायैनो आरो लोगोसे बे सार्भिस प्रभाइडारनि जायनाखि सोद्रोमाफोर बे सोद्रोमाफ्रा बुंदोंमोन जे बे दंफां 2 नम्बरि मावग्राया माने दस्राफोरसो दंमोन जों मावाखै सार्भिस प्रभाइडार मानसि सासेबो गैया सार्भिस प्रभाइडारनि सोरबा सासे जुदि बे दंफां 2 नम्बरि मावनायाव लोब्बा दंब्ला प्रमान हो जों बिसोरखौ जों सार्भिस प्रभाइडारनिफ्राय एरख'गोन आरो लोगोसे जेल जाहोगोन जों होननानै बिथांमोना गोरा बुंनाय जादोंमोन दा खिन्थु बिनि उनाव आरोबाव गोदानै माने बयनिबो जायनाखि माने माबा निउसाव बुंनाय दाय होनाय बेनिफ्राय आराम्भ खालामनानै जाय असे दंफां दानग्रा जायखौ फेरेंगानि NGO सार्भिस प्रभाइडारनि मानसिफ्रा दंफां दानफिनदोंमोन हन्डा मेसिनजों बे दंफां दानग्रा थेट्राम बसुमतारिया गावनो स्वयं फैनानै बुंफैबाय जे बे दंफांखौ गावनो दानदों आरो गावखौ बे माने सार्भिस प्रभाइडारनि सोद्रोमाफ्रानो दाननो होदों आरो प्रत्येक ट्रेक्टराव 5000 खरि बेनो लाब होगोन होननानै दानहोदों बे बाथ्राखौ बे रोखा बुंदों नेग्राफोरनो नों बोरै जाहोनो बोरै लोंहोनो नोङो 500 मानसिनो सानफ्रोमबो थाबाय थानांगोन हर सान थाबाय थानांगोन डिउटि होबाय थानांगोन दा बेफोरबायदि जिनिसखौ दिफेन्स बर'फोरा बुंलाबायो ओरैनो बुंलानानै रायजोखौ मिसलिड खालामो दा अथ'सो बिथाङा बुंनांगौमोन दिनै एथ' जे मानसि गावथारबाय एथ' मानसि बुथारबाय एथ' मानसि गाबगानाय खुनाय नुगासिनो दङ दिनै बेखौ नुयैबायदि दिफेन्स बर'मोना दिनै एथ' मावरिया जाबाय गथ'फोर सोरबा माने रान्दि जानांबाय न'खरा सिलिंखार जाबाय बे अबस्थायाव दिनै दिफेन्स बर'आ बेखौ जेबो बुङाखिसै दुखु फोरमायाखिसै जेबो साइलेन्ट दिनै मानो साइलेन्ट दिनै साख्रि होनो होननानै बुंदों नैबे गियानफोरनि हेमन्तनि बिसिनो साख्रि होनो होनना खोथा बुंदों बहाबो दाबोथ' जेबो होआखिसै बे जोंसारनि बिसिनो साख्रि होनना बुंदों बहा होखो दिनै जनकनि न'खराव साख्रि होनना बुंदों बहा होखो जेबोथ' गैया दा दिनै बेफोरखौ दिफेन्स बर'मोनहा दिनै मानो आवाज होआखै फालाय मानो आवाज दिखाङाखै बेफोरखौ आवाज दिखांनांगौ दा दिनै बेफोरखौ आवाज दिखाङैनि थाखाय जुदि सोरबा जुदि बुङोब्ला जे एबसुआ मा खालामनो हादों मानो जेबो बुङाखै होनना बुङोब्ला दिनै बे बुंग्रा मानसिखौसो उल्था वार्निं होनोसै बिसोरो दा बे दाथ' बेबायदि जागासिनो दं दिनै समाव जाय जेनुइन भाबैनो बुंगासिनो दं एबसुखौ मावजानो लुबैनानै बुंगासिनो दं जातिनि अलखद टाइमाव एबसुआ एसे बुं एबसुआ बिबान ला बेखौ बुंगासिनो दं दिनै बेखौ बुंनायनि थाखायनो दिनै उल्थासो माने एबसुनिफ्राय वार्निं होयो हुमखि होलायलायो दा बेफोरबायदि अबस्था दा बेबायदिजों समाजा बोरै मोजां जागोन जाथिया बोरै मोजां जागोन आरो दिनै जानाखि माने नुबाय फेरेंगानि आमोलाव जेरखम अयथासार खालामनाय अननाय जानाय बेखौ नुबाय थाबाय दा बे रोखोम जुदि कन्टिनिउ जाबाय थायोब्ला बे रोखोम जाबाय थायोब्ला बे समाजा बिसिंखल जागोन समाजा गाज्रि जागोन आं बेखौ माने रायजो राजायाव बुङो आरो रायजोफ्रा एबार गसंख्रोनांगोन गोरा जानांगोन जों गिनाङा रायजोखौ एबार बे फेरेंगानि दादागिरिया बारा जाबाय दा बिटिआरनि बे जायनाखि हाग्रा बिफानखौ जायनाखि सामलायदों बिसिनि जायनाखि दादागिरिफोरा बारा जाबाय जों बयबो गोख्रोङै गसंहानांगोन जाहाथे जोंनि गेजेराव बे रोखोम अयथासार आरो जाबावनो हाया
जोंखौ जाहाथे अननाय खालामनो हाया बुथारनो हाया जों बेनि थाखाय रायजो राजाफ्रा गोख्रोङै गसंखानांगोन आरो जों बयबो रायजो राजाफोरजों बयबो दंफायो जों लोगो लाफागोन रायजोफोर जामोननायबो भाब गैया दिनै गाव जे थमं दुनिबोरै मावनायनि दिनै माने एक्सप'ज जाबाय गावनि एनजिअ'आ जे थमं दुनि मावबाय बे जेरावबो मावगासिनो दं जेरावबो मानसि बुथारगासिनो दङ बेजों प्रमान जागासिनो दङ दिनै गावखौ जे रायजो राजाफ्रा दिनै बुंगासिनो दं बे माने दंफां दुइ नम्बरि मावग्राफोरनि बे सरदार एनजिअ'नि सरदार होननानै बे रायजो राजाफ्रा दिनै बुंगासिनो दं दा दिनै बे रायजो राजाफोरजों माबे मोखांजों बे नुजायो बियो आं आसरित मोनो आरोखि लासिं सिं माबे मोखांजों बे समाजाव देखायबावो बेलाय माबे मोखांखौ देखायबावो दिनै बियो सोर बेखौ दिनै मोजां मोनो रावबोथ' मासो मोजां मोना गावनि पार्टि मानसिफोरा रायखुमायो गावनि पार्टि मानसिफोरा गाज्रि होनो बयबो बेखौ रायखुमायो दिनै दा दिनै आसरित बाथ्रा मोनसे जाबावबाय मा दिनै बेबायदि मानसिखौ जे दिनै पार्टियाव दिनै जायगा होगासिनो दङ दिनै बिनि सायाव जे पार्टिया एक्सन लायाखै बेखौ इमिडियेट पार्टिया जुदि मोजां मोनब्ला पार्टिया जुदि डिसिप्लिन दंब्ला पार्टिया जुदि स्ट्रिक्ट मोनब्ला जाथिनि प्रति आदर दंब्ला जाथिखौ अननाय दंब्ला दिनै फेरेंगा बसुमतारीखौ दिनै पार्टिया बेखौ इमिडियेटलि बेखौ एक्सपेल खालामनांगौ पार्टिनिफ्राय ओंखारनांगौ बेखौ खालामनांगौमोन खिन्थु पार्टियाबो जेबो खालामाखै माने मा होननाय जादों बे दिनै बे पार्टिया जे बिदिनो गाज्रि मावो पार्टिया जे थगायबाय थायो रायजोफोरखौ जाथिखौ थगायो बिसोरो बे जिनिसखौसो दिनै इस्टाब्लिस खालामनाय जादों दा दिनै फेरेंगानि थाखायनो दिनै बुंनो थाङोब्ला दिनै माने इउ पि पि एलनि मान सन्माना बिराद गाहाय जादों इउ पि पि एलखौ दिनै गाज्रि मोननाय खार'ना बेफोरबो मोनसे एथ' गाज्रि गाज्रि खोथा बुंबाय थायो एथ' गाज्रि खामानि मावबाय थायो दा बिनि सायाव जे इउ पि पि एलआ खुनु लागाम गैया बेनि थाखाय दिनै बयबो गाज्रि मोनदों इउ पि पि एलखौ गाज्रि मोननाय खार'नाव बेबो मोनसे जागोन आरो दिनै नोङो दुखुनांथाव बाथ्रा मोनसे बुंबावनो सानदों आङो दाखालि जोंना दुलाराय बर' फरायसा आफादनि आफादगिरि दिपेन बर'आ एखे फरेस्ट नायनो थांबाय बे जेराव दंफां दुइ नम्बरि मावनाय जादों बेयाव नायनो थांबाय नायनो थांनानै बिथाङा माने मिथिखाबाय गासिबो ससियेल मिडियाआव ओंखारनाय नुखाजोब्बाय रायजो राजाफ्राबो बुंजोब्बाय बे माने रायजो राजाफ्रा बे दंफां दुइ नम्बरि मावनो जरैथ' गैया बेखौ बुंजोब्बाय आरो बेयाव माने सार्भिस प्रभाइडार मानसिया मावदों बेखौ बुंजोब्बाय दा बे समाव दिपेन बर'आ माने बिटिआर सरकारनि EM रन्जित बसुमतारीखौ बियो वार्निंसो होनांगौमोन बे बुंनांगौमोन दाय होनांगौमोन जे बे रोखोम सोलिनाय नङा बेबादि माने दंफां दुइ नम्बरि मावनायखौ जोङो खुनु लाय होआ EM रन्जित बसुमतारीया बेखौ बन्द' खालामनांगौ गावनि सार्भिस प्रभाइडारखौ कन्ट्रल खालामनांगौ बे बाथ्राखौ बुंनांगौमोन खिन्थु बे जेबो बुङासै जेबो बुङाबा रायजोखौसो वार्निं होना फैबाय हुमखिबाय जे हाग्रा एवस्रांनायखौ जों खुनु दिन जों सैज्य खालामा हाग्रा एवस्रांनायखौ जों खुनु दिन लाय होआ नांगौबा जोङो एबसुनिफ्राय 500 जन भलन्टियार जोङो हाग्रा प्रटेक्ट खालामनो थाखाय जोङो दैथायहरगोन ओरैना बुंबाय लासिं सिं सासे एबसुनि प्रेसिडेन्टआ खुनु लागाम गैया मुं गैया मानो बिदि खोथा बुंखो दिपेन बर'आ मा माने एबसुनि स्पेयार माने सेंग्राफोर दङ जायफ्रा लेखा रोङा फरा रोङा ओरैनो थानाय बेखारफोर बिदि एबसुआव दं नामा लेखा फरा गैयै बेखार थाग्रा मानसिफोर सोरबा एबसुआव दं नामा बे हाग्रानिनो हाग्राखौ बोरै नेनांगौ नोङो हरसे नेबानो जागोन नामा हाग्राखौ नों प्रटेक्ट खालामोबा बेयाव टाइम लानांगोन नोङो नेबाय थानांगोन नोङो मासे मासे नेबाय थानांगोन